दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो मोननैसो गाहाय बाथ्राफोरखौ लानानै स्पष्टयै रायजोफोरनो माखासे बाथ्राखौ फोरमायनो नागिरदों आरो बिनि गेजेरजों थांनाय 27 जानुवारियाव 2020आव जालांनाय जि बिटिआर गोरोबथा बा थामथि बर' गोजोन गोरोबथा बड' पिस एकर्ड बे बड' पिस एकर्डखौ लानानै माखासे बाथ्राखौ जोङो फिन खेबसेबाव स्पष्टयै बुंफिननांगौ दङ होननानै जों सानदों आरो दिनैनि बे रादाब जि बिबुंसारनि गेजेरजों फिन खेबसेबाव 27 जानुवारियाव जालांनाय बिटिआर गोरोबथानि थाखाय जोङो भारतनि गाहाय मन्थ्रि आरो भारतनि नखर मन्थ्रि आरो लोगोसे आसामनि गिबि मन्थ्रि आरो फाइनान्स मिनिस्टार बिथांमोनखौ जोङो धन्यबाद होगोन आरो लोगोसेनो जेसेबां अफिसारफोर बे सावरायनायाव बा बे गोरोबथाखौ खालामनायाव मदद होबाय हेफाजाब होबाय गासैखौबो जोङो साबायखर बावदों आरो लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय NDBनि मोनब्रैबो हान्जानि सोमावसारि दैदेनगिरि आरो लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि प्रमद बर' बिथांनिसिमबो जोङो साबायखर बावदों। दुलाराय बर' फरायसा आफादा बे बिटिआर गोरोबथा बा बड' पिस एकर्डखौ जम्मु काश्मीरनि उनावनो सा सानजानि बयनिख्रुइबो देरसिन मोनसे गोरोबथा होननानै जोङो बुंनो सानो आरो लोगोसेयैनो मोनसे सान्थि सुक्ति होननानै जों बुंनो सानो आरो लोगोसेनो मिज'रामनि उनाव सा सानजा भारतआव बिटिआर गोजोन गोरोबथाया बा नैबे जि आर्मस रिभलिउसन आरो डेम'क्रेटिक रिभलिउसननि उनाव जों जे बड' पिस एकर्डखौ मोनबाय बे जोंनि थाखाय मोनसे मख'थावना मोनसे गोरोबथा आरो बेखौ लानानै जिखिनि दल संगठनफ्रा दिनै खामानि मावबाय जिखिनि आफादफोरा सोमावसारग्रा दैदेनगिरिफ्रा दिनै दुखु खस्थ' खालामबाय हाग्रा बंग्रा थानानै सान्दुं अखा थानानै बा खारखोमा थानानै दिनै 1986 मायथाइनिफ्राय 2020 मायथाइनि नैबे जानुवारि 27 समसिम जिखिनि सोमावसारनायाव बिथांमोना दुखु खस्थ' खालामबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनाया 1987आव जागायनानै 2020आव जि थार्ड एकर्ड मोनबाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादा 93नि BSA एकर्डआवबो दङमोन 2003नि BLTनि एकर्डआवबो दङमोन आरो बेयाव जोङो बाहेरनिफ्राय आरो इसिङाव थानानै जोङो मदद होदों आरो नैबे एकर्डआव जोङो जिहेतु ज'यै सोमावसारबाय जों बेयाव सागान होगिरि हिसाबै बयनिबो जिखिनि लुबैनाय हास्थायनाय आरो बे सान्थि सुक्तिखौ बयबो जाहाथे गोजोनो बिनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बेयाव जों जिखिनि चार्टार अफ डिमान्ड होदोंमोन दाबि होदोंमोन बे दाबिफोरखौ लानानै जोङो बेयाव गोजोन गोरोबथाखौ खालामदों। जोंनि बिर जोहोलावजो बिथांमोना जायफोर मुंख्लंफोरा नैबे सोमावसारनायाव मुंख्लं जाबाय बे मुंख्लंफोरनि गोथां थैनि बेसेनाव बे बिटिआर सुक्तिया जादों दा बेखाय जोङो मोनसे स्पष्ट बाथ्राखौ बुंनो नागिरदों दिनै गोबां इन्डिभिजुवेल बेक्ति गोबां सकल इन्टेलेक्सुवेल आरो गोबां दल संगठनफोरा बेखौ रिभिउ खालामनांगौ बेखौ माने बोखांफिनना लानांगौ बा बेखौ मानिनानै लानो हाया गनायनानै लानो हाया बा बिटिआर सुक्तियाव जों जेबो मोनाखै बे बाथ्राफोरखौ गोबाङानो दिनै बुंनो नागिरदों दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे समाव जोङो मोनसे बाथ्राखौ स्पष्टयै जोङो बुंनो नागिरदों जे NDBनि मोनब्रैबो हान्जानि जिखिनि चार्टार अफ डिमान्ड दङमोन आरो लोगोसेयैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जिखिनि मेम'रेन्डाम्सफोर दंमोन गासैखौबो सर्ट आउट खालामनानै गोलाव समनि टेबोल टकनि डिसकासननि उनाव माने दुलाराय बर' फरायसा आफादनि मोन 12 भारत सरकार आरो आसाम सरकारजों ट्राइपार्टाइट टक खालामनायनि उनाव आरो लोगोसे अफिसियेल नन अफिसियेल NDBनि 32 राउन्डस बिदिबो बांसिन अफिसियेल नन अफिसियेल बे ट्राइपार्टाइट टक खालामनायनि उनाव बे चार्टार अफ डिमान्डखौ सर्ट आउट खालामनानै भारत सरकारनिफ्राय जोङो जिखिनि अधिकार जिखिनि जोङो मोनथाय जिखिनि पावार फांसनफोरखौ जों बिनानै लाबोबाय जिखिनि इन्स्टिटिउसनफोरखौ जों मोनबाय बे बिटिआर सुक्तिनि मोनसे फिथाइ दा बेखाय जाय बिथांमोना दिनै बुंदों बिटिआरआव जेबो गैया बिथांमोनखौ आङो खेबसे आपिल खालामगोन बिथांमोना जुदि मायबा बेबायदि आपत्ति मोनदोंब्ला बेबायदि मायबा बुजियाखैब्ला बिथांमोननि बुजिनायाव जुदि आंखाल जादोंब्ला दुलाराय बर' फरायसा आफादजों इन्डिभिजुवेल भाबै संगठनिक भाबै बिथांमोना जोंजों फेस टु फेस रायज्लायफैनो हायो
जोंखौ लिंहरबा जोंबो बिथांमोनजों रायज्लायहैगोन आरो जोंहा बेयाव बुंनो गोनां जेबो गैया। दा बेखायनो जों जेखौ बुजियो, जों जेखौ मोनदांदों, सोमावसारनायनि उनाव माने ट्राइपार्टाइट टक खालामनायनि उनाव बे फिथाइफोरखौ जे जोङो जेरैबायदि मोनबाय बा बिख'नानै लाबोबाय, दा बेयाव जिखिनि आउटकाम, बे सोमावसारनायनिनो मोनसे फिथाइ, जोंनि मुंख्लंफोरनि गोथां थैनि माने बे फिथाइ आरो दैदेनगिरिफोरा दुखु खस्थ' खालामनायनि बे फिथाइ होननानै जों सानो। दा जोंहा जिहेतु MLA गैयामोन, MP गैयामोन, राजनितिक भाबै दिल्लीयाव आरो दिसपुराव बेखौ प्रेसार होनांगौमोन। नाथाय बर'निनो माखासे MLA, सरकार सालायग्रा दैदेनगिरि बा हान्जा दङ, बिथांमोना बेखौ बादा होबोदों आरो बै MLA MPफोरा बे जे सावरायनाय बे सोमावसारनायखौ लानानै बिथांमोना जेबो हेल्प खालामबोआखै। आरो बेयाव मोनसे मुभ दङमोन आरो स्वयं BPFनि आफादगिरि आरो BTCनि बारग' चिफ हाग्रामा महिलारिनि नेतृत्वआवनो बिथांमोना जिहेतु दिल्लीयाव दिसपुराव सरकारजों दङमोन, दा बेखायनो दिनैबो दङ। बिथांमोना बेखौ दिल्लीयाव हायो, दिसपुराव हायो, बायदिसिना खायदा कौशल बाहायनानै सरकारखौ दाबि धमखि होनानै बिथांमोना बड'लेण्ड नैबे BTR सुक्तिखौ माने बादा होनायनि थाखाय माने कौशल बाहायदोंमोन। थेवबो हिराचरनियाबो दिनै बे अबरो मोनसे मुं लानानै माने बड'लेण्ड जायोब्ला बा सुक्ति जायोब्ला माने बेयाव गोजोननाय गैया बा बायदिसिना अर जोंगोन होननानै बुंदोंमोन। नाथाय जोंनि बयनिबो नाजानायाव सोमावसारग्रा आफादनि दैदेनगिरि, रायजो राजानि नाजानाय, बर' सुबुंफोरनि बे माने गोलोमदैनि बिनिमयाव, बर' सुबुंफोरनि राजा लामा रेल लामा जथेनायनि बिनिमयाव, हाग्रा बंग्रा थाखोमानानै सोमावसारनायनि बिनिमयाव आरो बे मुंख्लंनि बिनिमयाव बे सुक्तिया माने मोजाङैनो जाना थांबाय। रावनिबो बादा बिघ्निखौ जोंखौ होबथानानै दोननो हायाखै। दा बेखायनो दिनै नैबे बाथ्राखौ स्पस्तयै जोङो फिन बुंफिननो लुबैयो जे दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा स्वयं गावनो बे सुक्तियाव सासे उइटनेस हिसाबै दङ आरो बे खालि बिथाङा बुंदों बे सुक्तिया बिराद मोजां जादों आरो बिनि उनाव बाख्नायदों जे बे सुक्तिजोंनो जोङो आलादा रायजोखौ मोनहैगोन होननानैबो बिथाङा बुंदों। नाथाय बिनि उननि समाव बिथाङा बुंबाय जे बे सुक्तियाव जेबो गैया, बे सुक्तिजों जेबो जायाखै आरो जे बर'फ्रा जेबो मोनासै, थगायजाबाय, बायदिसिना बाथ्राखौ बुंदों। दा बिथाङा राजनितिक भाबै बे बाथ्राफोरखौ बुंदों आरो बिथांनि बाथ्राजों रावबो दल संगठन बा आफाद बा दैदेनगिरिफ्रा दिनै माने थाङाखै होननानै जोङो माने सानो। आरो जायफोरा दिनै बे बाथ्राफोरखौ लानानै समाल'सना खालामदों बा सोंखारिदों, बिथांमोना मोनसे थौले गियान लानानै बे बाथ्राफोरखौ बुंदों होननानै जोङो सानो। दा बेखाय दिनैनि बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा BTR सुक्तिखौ लानानै जिखिनि जोंहा इमप्लिमेन्ट खालामनांगौ बेखौनो जोङो टप एजेन्डा हिसाबै, टप प्रायरिटि हिसाबै जों दिनैनि समाव हाबा मावगासिनो दङ। दिनै कर'ना भाइरासनि समावबो, COVID-19नि समावबो दुलाराय बर' फरायसा आफादा भारत सरकार आरो आसाम सरकारखौ जोङो लोगो हमनानै नारसिनदों। आरो जिहेतु COVID-19नि थाखाय 6 माह नैबे सुक्तिया माने समा बारलांबाय, 27 जानुवारिनिफ्राय 27 जुलाइसिम 6 माह बारबाय आरो थारैनो सरकारनि जिखिनि मेसिनारि, सरकारनि जिखिनि फांसन, बे जिहेतु सोलियाखै, बिनि थाखाय हाबा मावनायाव एसे उसुबिदा नुजादों। नाथाय सिं आरो साजों बे सुक्तिनि इमप्लिमेन्टेसननि थाखाय सरकारा दिनै खामानि मावगासिनो दङ। जे थांनाय 1 आगस्टआव भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांखौ लोगो हमनाय जादों आरो 13 आगस्टआव भारतनि हम सेक्रेटारि, इउनियन हम सेक्रेटारि बिथांखौ लोगो हमनाय जादों आरो बिनि उनाव फैनानै आसामनि चिफ मिनिस्टारखौ दाख्लैबावैसो गुवाहाटीयाव BTR सुक्ति इमप्लिमेन्टेसननि थाखाय कमिसन दानांगौ, एरिया एक्सपानसन खालामनांगौ आरो माने BTR नटिफिकेसन खालामनांगौ, इडुकेसन रिलेटेड, इनफ्रास्ट्राक्चार रिलेटेड, इन्स्टिटिउसन रिलेटेड जेसेबांखिनि बेयाव दफाफोर दङ बेखौ जाहाथे मावफुंनानै लानो हायो, बिनि थाखाय जोङो सरकारखौ नारसिनदों। आरो आसामनि चिफ मिनिस्टार आरो हम मिनिस्टार अमित शाह बिथां आरो हम सेक्रेटारिया बे दफाफोरखौ गोख्रैनो मावफुंनानै होगोन होननानै बिथाङा एसुरेन्स होदों। आरो जिहेतु भारतनि प्राइम मिनिस्टाराबो बे सुक्तिनि उनाव जोंनि जायगायाव फैदोंमोन, दा बिथांमोना बे सुक्तिखौ मोनसे नेशनेल कमिटमेन्ट हिसाबै लादों आरो जिहेतु बे मोनसे नेशनेल कमिटमेन्टआव हाबबाय, दा भारत सरकार, आसाम सरकारा लोगो नांनानै बे सुक्तिखौ मावफुंना होनांगौनि बिबाना बिथांमोननि आरो बेखौनो जों बिथांमोनखौ रिमाइन्ड खालामदों। दा बाथ्राया जाहैबाय जे दुलाराय बर' फरायसा आफादखौ लानानै दिनै गोबां सोंखारिनाय,
जुक्ति होनाय ससियेल मिडियायाव बाथ्रा बुंनाय जों नुनो मोन्दों जे माने सोमावसारनायखौ लानानै बा नैबे सुक्तिखौ लानानै दा जोङो स्पष्ट बुंनो नागिरदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि आफाद नङा बियो थांनाय 53 बोसोर माने गोलाव माने सोमावसारनायनि मोनसे जारिमिन सृष्टि खालामग्रा मोनसे आफाद आरो बेबायदियैनो थांनाय 33 इयार्सआव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव आलादा रायजोनि सोमावसारनाय बिनि उनाव BSc सुक्ति आरो बिनि उनाव एबसु आरो BLTनि सोमावसारनाय 2003नि सुक्ति आरो MDFB सोमावसारनाय एबसुनि गणतान्त्रिक सोमावसारनाय आरो जों दिनै BTR सुक्ति 2020आव जों मोनफैनो हाबाय दा बेखाय बे गासैबो रायजोनि जिखिनि अधिकार बे अधिकारफोरखौ जोङो होफुंनायासो दुलाराय बर' फरायसा आफादनि माने गुबै बिबान होननानै जों सानो दा बेखाय जायफोरा दिनै समालोचना खालामदों बिथांमोननो आङो मोनसे ब्रिफ मोनसे नोट होनो नागिरदों जे आसलते BTR सुक्तियाव जों मा मोनखो जोङो दिनै बे सुक्तिनि गेजेरजों इकुइभेलेन्ट टु मोनसे स्टेट लेभेलनि जिखिनि इन्स्टिटिउसन बे माने स्टेट लेभेलनि सम पर्यायनि जिखिनि इन्स्टिटिउसन जोङो बिख'नानै लाबोनो हादों सेन्ट्रेल इउनिभार्सिटि जोङो मोनब्रै मोननो हादों आरो बिनि गेजेरावनो जोङो स्पर्ट्स रिलेटेड मोनथाम इन्स्टिटिउसन जों मोननो हादों सेन्ट्रेल आरो स्टेट इउनिभार्सिटि आरो स्पर्ट्स रिलेटेड जोङो मोनथाम इन्स्टिटिउसन जों मोननो हादों इन्जिनियारिं आरो टेक्न'लजि जोङो NITनिफ्राय लानानै जोङो पलिटेकनिक जोङो इन्स्टिटिउसन मोननो हादों मेडिकेल कलेज आरो हस्पिटाल जों जुदि नेरिम्स आरो नार्सिं पारामेडिकेल कलेज आरो मेडिकेल कलेज केन्सार हस्पिटाल भेटेरिनारि कलेजखौ लायोबा जों मोनब्रै आरो मेनेजमेन्टनि इन्स्टिटिउट हटेल मेनेजमेन्ट आरो लाइभलिहुड मेनेजमेन्ट जों मोननो हादों आदार इन्स्टिटिउट्स जों मोननो हादों आरो कमिउनिटि वाइसबो जों इन्स्टिटिउट गासै 26 इन्स्टिटिउसनखौ जोङो बे सुक्तियाव मोननो हादों BTCआव गासै 40 साबजेक्ट्स दंमोन डिपार्टमेन्ट आरो जों BTRआव 9 साबजेक्ट्स बा डिपार्टमेन्ट एडिसन जोङो मोननो हादों टटेल 49 डिपार्टमेन्ट दिनै BTRआव बियो माने जानानै फैसिगोन इन्डास्ट्रिज आरो इमप्लयमेन्टनि थाखाय 14टा फसंथान जोङो मोननो हादों आरो निउ इनफ्रास्ट्राक्चार बिनि थाखाय जोङो 8टा गोदान माने जोङो इनफ्रास्ट्राक्चार मोननो हादों दा बिनि अनगायैबो जोङो बयबो बुंबाय थादों जे ट्राइबेलनि बा जनजातिनि बा बर'फोरनि सेफ्टि सिकिउरिटि बर'फोरनि आइडेन्टिटि कालचार लेन्ड गासैखौबो जों जुदि प्रटेक्टेड खालामनांगौब्ला 6 सिडुलानो जोंनि थाखाय बेस्ट होननानै बे बाथ्राखौ बुंबाय थानाय जादों जेरै मेघालयआव 6 सिडुल दङ बा मिज'रामाव 6 सिडुल दङ बा नोङो त्रिपुरायाव 6 सिडुल दङ दा बेखायनो 6 सिडुलाव जिहेतु ट्राइबेलफोरनि स्पेसियेल रिजार्भेसन बेयाव पलिसि थायो बा रिजार्भेसननि बाथ्रा दङ दा BTCआ जिहेतु एमेन्डेड 6 सिडुल थेवबो ट्राइबेलफोरनि जिखिनि अधिकार जिखिनि राइट्स बेखौ बेयाव इन्टेक्ट लाखिनाय जादों दङ जायनि मिनिङा आपग्रेडेड आरो एक्सपान्डेड BTCखौनो मोर माने लेजिस्लेटिभ एक्जिकिउटिभ एडमिनिस्ट्रेटिभ आरो फाइनान्सियेल पावार होनानै BTR मोनसे रिजन टेरिटरियेल रिजन होननानै बेयाव मख'नाय जादों आरो बेनि गेजेरजों बे एरियाखौ एक्सपानसन खालामनो थाखाय पारा 40नि गेजेरजों मोनसे कमिसन दानाय जागोन आरो बे कमिसननि गेजेरजों जोङो बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्ला आपटु माने लखिमपुरसिम बा नोङो गुबुन गुबुन जिखिनि एरिया जोंहा मोननांगौ दङ बे मोननांगौ एरियाखौ जोङो अलरेडि भारत सरकारनो जमा होबाय जिखिनि जोंहा भिलेजेस दङ माने 1500निबो बारा गामिफोरखौ भारत सरकारनो जमा होनाय जादों आरो बेयाव लिरनाय दङ एस डिमान्डेड बाय माने बड' अर्गेनाइजेसन दा बे हिसाबै बे गामिफोरखौ बे कमिसननि गेजेरजों सोना लानांगोन गुबुन फारसेजों माखासे बेयाव क्लेम्स दङमोन जे माखासे बर्डारिं एरियाफोरनि गामिफोरखौ माने दानख'नांगौ बा बे गामिफोरनि कुनु माने एक्जिस्टेन्स गैया जेराव बिथांमोना जोंनि एन्टि खामानि मावबाय थायो बे बाथ्राफोरखौ गोबां समाव गोबां माने बेबायदि अपिनियन बा बेबायदि आन्दलना जादों आरो जायनि थाखाय बेयाव मोनसे अपसन लाखिनाय जादों जे सोरबाया जुदि लुबैयोब्ला मोनसे मोननै गामि क्लेम खालायोब्ला बेबायदि गामिखौ दाननांगौना दाननाङा बे कमिसना एग्जामाइन खालामगोन बिनि उनावसो दाननायनि परिबेसा फैगोन दिनै जायफोरा बुंदों जे बेयाव बिराद गामि दानख'सिगोन बिराद हा थांगोन बिनि उनाव माने BTCनि बा 6 सिडुलनि एक्जिस्टेन्स थानाय नंला बे गासैबो बाथ्राया मिसा बेनिखायनो मिसा जे कुनु गामिखौ ओरैनो दाननाय जाया आरो दाननायनि जुक्तियानो गैया आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जों गामि दाननांगौ होननानैबो जों सरकारखौ दाबि होनाय नङा दाबिबो खालामनाय नङा आरो बे
क्लजखौ बे दफाखौ गामि दाननो थाखाय जोङो बिनानैबो लाबोआखै, नाथाय बेयाव मोनसे दाबि दङमोन। बे दाबिखौ गैया खालामनो थाखाय, बर' अनाबर'नि सिटुवेसनखौ गैया खालामनो थाखाय, बा बेबायदि माखासे डिसपुटेड जुदि एरिया दङबा, भिलेज दङबा, जेरैबायदि 95 डिसपुटेड भिलेजनि खामानिया माने मावफुंजायासै, बेबायदि डिसपुटेड एरिया जेरै बामुनझारनि बाथ्रा बुंबाय थानाय जायो, गरेस्वर आरो दरं पार्टनि बाउन्डारियाव, ना बिसोर भट होयो ना बिसोरो माने बिटिसिआव थायो ना आसामाव थायो, बेबायदि पार्टखौ एग्जामाइन खालामनानै जुदि प्रयजनब्ला बिथांमोना लुबैयोब्ला बेखौ दाननो हायो। नाथाय दिनै जों मिथिनायाव रावबो बिटिसिआव जायफोर दंखायो, बिटिआरआव दिनै हाबबाय, बिथांमोना गामि दानजानायखौ माब्लाबाबो लुबैया। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो मोननैसो गाहाय बाथ्राफोरखौ लानानै स्पष्टयै रायजोफोरनो माखासे बाथ्राखौ फोरमायनो नागिरदों। आरो बिनि गेजेरजों थांनाय 27 जानुवारियाव 2020आव जालांनाय जि बिटिआर गोरोबथा बा थामथि बर' गोजोन गोरोबथा बड' पिस एकर्ड, बे बड' पिस एकर्डखौ लानानै माखासे बाथ्राखौ जोङो फिन खेबसेबाव स्पष्टयै बुंफिननांगौ दङ होननानै जों सानदों। आरो दिनैनि बे रादाब जि बिबुंसारनि गेजेरजों फिन खेबसेबाव 27 जानुवारियाव जालांनाय बिटिआर गोरोबथानि थाखाय जोङो भारतनि गाहाय मन्थ्रि आरो भारतनि नखर मन्थ्रि आरो लोगोसे आसामनि गिबि मन्थ्रि आरो फाइनान्स मिनिस्टार बिथांमोनखौ जोङो धन्यबाद होगोन। आरो लोगोसेनो जेसेबां अफिसारफोर बे सावरायनायाव बा बे गोरोबथाखौ खालामनायाव मदद होबाय, हेफाजाब होबाय, गासैखौबो जोङो साबायखर बावदों। आरो लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय NDBनि मोनब्रैबो हान्जानि सोमावसारि दैदेनगिरि आरो लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि प्रमद बर' बिथांनिसिमबो जोङो साबायखर बावदों। दुलाराय बर' फरायसा आफादा बे बिटिआर गोरोबथा बा बड' पिस एकर्डखौ जम्मु काश्मीरनि उनावनो सा सानजानि बयनिख्रुइबो देरसिन मोनसे गोरोबथा होननानै जोङो बुंनो सानो। आरो लोगोसेयैनो मोनसे सान्थि सुक्ति होननानै जों बुंनो सानो। आरो लोगोसेनो मिज'रामनि उनाव सा सानजा भारतआव बिटिआर गोजोन गोरोबथाया बा नैबे जि आर्मस रिभलिउसन आरो डेम'क्रेटिक रिभलिउसननि उनाव जों जे बड' पिस एकर्डखौ मोनबाय, बे जोंनि थाखाय मोनसे मख'थावना मोनसे गोरोबथा। आरो बेखौ लानानै जिखिनि दल संगठनफ्रा दिनै खामानि मावबाय, जिखिनि आफादफोरा सोमावसारग्रा दैदेनगिरिफ्रा दिनै दुखु खस्थ' खालामबाय, हाग्रा बंग्रा थानानै, सान्दुं अखा थानानै बा खारखोमा थानानै दिनै 1986 मायथाइनिफ्राय 2020 मायथाइनि नैबे जानुवारि 27 समसिम जिखिनि सोमावसारनायाव बिथांमोना दुखु खस्थ' खालामबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनाया 1987आव जागायनानै 2020आव जि थार्ड एकर्ड मोनबाय। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा 93नि BSc एकर्डआवबो दङमोन, 2003नि BLTनि एकर्डआवबो दङमोन। आरो बेयाव जोङो बाहेरनिफ्राय आरो इसिङाव थानानै जोङो मदद होदों। आरो नैबे एकर्डआव जोङो जिहेतु ज'यै सोमावसारबाय, जों बेयाव सागान होगिरि हिसाबै बयनिबो जिखिनि लुबैनाय, हास्थायनाय आरो बे सान्थि सुक्तिखौ बयबो जाहाथे गोजोनो, बिनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बेयाव जों जिखिनि चार्टार अफ डिमान्ड होदोंमोन, दाबि होदोंमोन, बे दाबिफोरखौ लानानै जोङो बेयाव गोजोन गोरोबथाखौ खालामदों। जोंनि बिर जोहोलावजो बिथांमोना जायफोर मुंख्लंफोरा नैबे सोमावसारनायाव मुंख्लं जाबाय, बे मुंख्लंफोरनि गोथां थैनि बेसेनाव बे बिटिआर सुक्तिया जादों। दा बेखाय जोङो मोनसे स्पष्ट बाथ्राखौ बुंनो नागिरदों। दिनै गोबां इन्डिभिजुवेल बेक्ति, गोबां स'कल इन्टेलेक्सुवेल आरो गोबां दल संगठनफोरा बेखौ रिभिउ खालामनांगौ, बेखौ माने बोखांफिनना लानांगौ, बा बेखौ मानिनानै लानो हाया, गनायनानै लानो हाया, बा बिटिआर सुक्तियाव जों जेबो मोनाखै, बे बाथ्राफोरखौ गोबाङानो दिनै बुंनो नागिरदों। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे समाव जोङो मोनसे बाथ्राखौ स्पष्टयै जोङो बुंनो नागिरदों जे NDFBनि मोनब्रैबो हान्जानि जिखिनि चार्टार अफ डिमान्ड दङमोन आरो लोगोसेयैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जिखिनि मेम'रेन्डाम्सफोर दंमोन, गासैखौबो सर्ट आउट खालामनानै गोलाव समनि टेबोल टकनि डिसकासननि उनाव माने दुलाराय बर' फरायसा आफादनि मोन 12 भारत सरकार आरो आसाम सरकारजों ट्राइपार्टाइट टक खालामनायनि उनाव
आरो लोगोसे अफिसियेल नन अफिसियेल एनडिएफबिनि 32 राउन्ड्स बिदिबो बांसिन अफिसियेल नन अफिसियेल बे ट्राइपार्टाइट टक खालामनायनि उनाव बे चार्टार अफ डिमान्डखौ सर्ट आउट खालामनानै भारत सरकारनिफ्राय जोङो जिखिनि अधिकार जिखिनि जोङो मोनथाय जिखिनि पावार फांसनफोरखौ जों बिनानै लाबोबाय जिखिनि इन्स्टिटिउसनफोरखौ जों मोनबाय बे बिटिआर सुक्तिनि मोनसे फिथाइ दा बेखाय जाय बिथांमोना दिनै बुंदों बिटिआरआव जेबो गैया बिथांमोनखौ आङो खेबसे आपिल खालामगोन बिथांमोना जुदि मायबा बेबायदि आपत्ति मोनदोंब्ला बेबायदि मायबा बुजियाखैब्ला बिथांमोननि बुजिनायाव जुदि आंखाल जादोंब्ला दुलाराय बर' फरायसा आफादजों इन्डिभिजुवेल भाबै संगठनिक भाबै बिथांमोना जोंजों फेस टु फेस रायज्लायफैनो हायो जोंखौ लेंहरबा जोंबो बिथांमोनजों रायज्लायहैगोन आरो जोंहा बेयाव बुंनो गोनां जेबो गैया दा बेखायनो जों जेखौ बुजियो जों जेखौ मोनदांदों सोमावसारनायनि उनाव माने ट्राइपार्टाइट टक खालामनायनि उनाव बे फिथाइफोरखौ जे जोङो जेरैबायदि मोनबाय बा बिख'नानै लाबोबाय दा बेयाव जिखिनि आउटकाम बे सोमावसारनायनिनो मोनसे फिथाइ जोंनि मुंख्लंफोरनि गोथां थैनि माने बे फिथाइ आरो दैदेनगिरिफोरा दुखु खस्थ' खालामनायनि बे फिथाइ होननानै जों सानो दा जोंहा जिहेतु एमएलए गैयामोन एमपि गैयामोन राजनितिक भाबै दिल्लीयाव आरो दिसपुराव बेखौ प्रेसार होनांगौमोन नाथाय बर'निनो माखासे एमएलए सरकार सालायग्रा दैदेनगिरि बा हान्जा दङ बिथांमोना बेखौ बादा होबोदों आरो बै एमएलए एमपिफोरा बे जे सावरायनाय बे सोमावसारनायखौ लानानै बिथांमोना जेबो हेल्प खालामबोआखै आरो बेयाव मोनसे मुभ दङमोन आरो स्वयं बिपिएफनि आफादगिरि आरो बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारिनि नेतृत्वआवनो बिथांमोना जिहेतु दिल्लीयाव दिसपुराव सरकारजों दङमोन दा बेखायनो दिनैबो दङ बिथांमोना बेखौ दिल्लीयाव हायो दिसपुराव हायो बायदिसिना खायदा कौशल बाहायनानै सरकारखौ दाबि धमखि होनानै बिथांमोना बड'लेण्ड नैबे बिटिआर सुक्तिखौ माने बादा होनायनि थाखाय माने कौशल बाहायदोंमोन थेवबो हिराचरनियाबो दिनै बे अबरो मोनसे मुं लानानै माने बड'लेण्ड जायोब्ला बा सुक्ति जायोब्ला माने बेयाव गोजोननाय गैया बा बायदिसिना अर जोंगोन होननानै बुंदोंमोन नाथाय जोंनि बयनिबो नाजानायाव सोमावसारग्रा आफादनि दैदेनगिरि रायजो राजानि नाजानाय बर' सुबुंफोरनि बे माने गोलोमदैनि बिनिमयाव बर' सुबुंफोरनि राजा लामा रेल लामा जथेनायनि बिनिमयाव हाग्रा बंग्रा थाखोमानानै सोमावसारनायनि बिनिमयाव आरो बे मुंख्लंनि बिनिमयाव बे सुक्तिया माने मोजाङैनो जाना थांबाय रावनिबो बादा बिघ्निखौ जोंखौ होबथानानै दोननो हायाखै दा बेखायनो दिनै नैबे बाथ्राखौ स्पस्तयै जोङो फिन बुंफिननो लुबैयो जे दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा स्वयं गावनो बे सुक्तियाव सासे उइटनेस हिसाबै दङ आरो बिनि बे खालि बिथाङा बुंदों बे सुक्तिया बिराद मोजां जादों आरो बिनि उनाव बाख्नायदों जे बे सुक्तिजोंनो जोङो आलादा रायजोखौ मोनहैगोन होननानैबो बिथाङा बुंदों नाथाय बिनि उननि समाव बिथाङा बुंबाय जे बे सुक्तियाव जेबो गैया बे सुक्तिजों जेबो जायाखै आरो जे बर'फ्रा जेबो मोनासै थगायजाबाय बायदिसिना बाथ्राखौ बुंदों दा बिथाङा राजनितिक भाबै बे बाथ्राफोरखौ बुंदों आरो बिथांनि बाथ्राजों रावबो दल संगठन बा आफाद बा दैदेनगिरिफ्रा दिनै माने थाङाखै होननानै जोङो माने सानो आरो जायफोरा दिनै बे बाथ्राफोरखौ लानानै समाल'सना खालामदों बा सोंखारिदों बिथांमोना मोनसे थौले गियान लानानै बे बाथ्राफोरखौ बुंदों होननानै जोङो सानो दा बेखाय दिनैनि बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआर सुक्तिखौ लानानै जिखिनि जोंहा इमप्लिमेन्ट खालामनांगौ बेखौनो जोङो टप एजेन्डा हिसाबै टप प्रायरिटि हिसाबै जों दिनैनि समाव हाबा मावगासिनो दङ दिनै कर'ना भाइरासनि समावबो कभिड-19नि समावबो दुलाराय बर' फरायसा आफादा भारत सरकार आरो आसाम सरकारखौ जोङो लोगो हमनानै नारसिनदों आरो जिहेतु कभिड-19नि थाखाय 6 माह नैबे सुक्तिया माने समा बारलांबाय 27 जानुवारिनिफ्राय 27 जुलाइसिम 6 माह बारबाय आरो थारैनो सरकारनि जिखिनि मेसिनारि सरकारनि जिखिनि फांसन बे जाहाथे जिहेतु सोलियाखै बिनि थाखाय हाबा मावनायाव एसे उसुबिदा नुजादों नाथाय सिं आरो साजों बे सुक्तिनि इमप्लिमेन्टेसननि थाखाय सरकारा दिनै खामानि मावगासिनो दङ जे थांनाय 1 आगस्टआव भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांखौ लोगो हमनाय जादों आरो 13 आगस्टआव भारतनि हम सेक्रेटारि इउनियन हम सेक्रेटारि बिथांखौ लोगो हमनाय जादों आरो बिनि उनाव फैनानै आसामनि चिफ मिनिस्टारखौ दाख्लैबावैसो गुवाहाटीयाव बिटिआर सुक्ति इमप्लिमेन्टेसननि थाखाय कमिसन दानांगौ एरिया एक्सपान्सन खालामनांगौ आरो माने बिटिआर नटिफिकेसन खालामनांगौ
इडुकेसन रिलेटेड, इनफ्रास्ट्राक्चार रिलेटेड, इन्स्टिटिउसन रिलेटेड जेसेबांखिनि बेयाव दफाफोर दङ बेखौ जाहाथे मावफुंनानै लानो हायो बिनि थाखाय जोङो सरकारखौ नारसिनदों आरो आसामनि चिफ मिनिस्टार आरो हम मिनिस्टार अमित शाह बिथां आरो हम सेक्रेटारिया बे दफाफोरखौ गोख्रैनो मावफुंनानै होगोन होननानै बिथाङा एसुरेन्स होदों आरो जिहेतु भारतनि प्राइम मिनिस्टाराबो बे सुक्तिनि उनाव जोंनि जायगायाव फैदोंमोन दा बिथांमोना बे सुक्तिखौ मोनसे नेशनेल कमिटमेन्ट हिसाबै लादों आरो जिहेतु बे मोनसे नेशनेल कमिटमेन्टआव हाबबाय दा भारत सरकार आसाम सरकारा लोगो नांनानै बे सुक्तिखौ मावफुंना होनांगौनि बिबाना बिथांमोननि आरो बेखौनो जों बिथांमोनखौ रिमाइन्ड खालामदों। दा बाथ्राया जाहैबाय जे दुलाराय बर' फरायसा आफादखौ लानानै दिनै गोबां सोंखारिनाय जुक्ति होनाय ससियेल मिडियायाव बाथ्रा बुंनाय जोङो नुनो मोन्दों जे माने सोमावसारनायखौ लानानै बा नैबे सुक्तिखौ लानानै दा जोङो स्पष्ट बुंनो नागिरदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि आफाद नङा, बियो थांनाय 53 बोसोर माने गोलाव माने सोमावसारनायनि मोनसे जारिमिन सृष्टि खालामग्रा मोनसे आफाद आरो बेबायदियैनो थांनाय 33 इयार्सआव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव आलादा रायजोनि सोमावसारनाय, बिनि उनाव BSc सुक्ति आरो बिनि उनाव एबसु आरो BLTनि सोमावसारनाय 2003नि सुक्ति आरो MDB सोमावसारनाय, एबसुनि गणतान्त्रिक सोमावसारनाय आरो जों दिनै BTR सुक्ति 2020आव जों मोनफैनो हाबाय। दा बेखाय बे गासैबो रायजोनि जिखिनि अधिकार बे अधिकारफोरखौ जोङो होफुंनायासो दुलाराय बर' फरायसा आफादनि माने गुबै बिबान होननानै जों सानो। दा बेखाय जायफोरा दिनै समाल'सना खालामदों बिथांमोननो आङो मोनसे ब्रिफ मोनसे नट होनो नागिरदों जे आसलते BTR सुक्तियाव जों मा मोनखो। जोङो दिनै बे सुक्तिनि गेजेरजों इकुइभेलेन्ट टु मोनसे स्टेट लेभेलनि जिखिनि इन्स्टिटिउसन बे माने स्टेट लेभेलनि सम पर्यायनि जिखिनि इन्स्टिटिउसन जोङो बिख'नानै लाबोनो हादों। सेन्ट्रेल इउनिभार्सिटि जोङो मोनब्रै मोननो हादों आरो बिनि गेजेरावनो जोङो स्पर्ट्स रिलेटेड 3 इन्स्टिटिउसन जों मोननो हादों। सेन्ट्रेल आरो स्टेट इउनिभार्सिटि आरो स्पर्ट्स रिलेटेड जोङो 3 इन्स्टिटिउसन जों मोननो हादों। इन्जिनियारिं आरो टेक्न'लजि जोङो NITनिफ्राय लानानै जोङो पलिटेकनिक जोङो इन्स्टिटिउसन मोननो हादों। मेडिकेल कलेज आरो हस्पिटाल जों जुदि नेरिम्स आरो नार्सिं पारामेडिकेल कलेज आरो मेडिकेल कलेज केन्सार हस्पिटाल भेटेरिनारि कलेजखौ लायोबा जों 4 आरो मेनेजमेन्टनि इन्स्टिटिउट हटेल मेनेजमेन्ट आरो लाइभलिहुड मेनेजमेन्ट जों मोननो हादों। आदार इन्स्टिटिउट्स जों मोननो हादों आरो कमिउनिटि वाइसबो जों इन्स्टिटिउट गासै 26 इन्स्टिटिउसनखौ जोङो बे सुक्तियाव मोननो हादों। BTCआव गासै 40 साबजेक्ट्स दंमोन डिपार्टमेन्ट आरो जों BTRआव 9 साबजेक्ट्स बा डिपार्टमेन्ट एडिसन जोङो मोननो हादों। टटेल 49 डिपार्टमेन्ट दिनै BTRआव बियो माने जानानै फैसिगोन। इन्डास्ट्रिज आरो इमप्लयमेन्टनि थाखाय 14टा फसंथान जोङो मोननो हादों आरो निउ इनफ्रास्ट्राक्चार बिनि थाखाय जोङो 8टा गोदान माने जों इनफ्रास्ट्राक्चार मोननो हादों। दा बिनि अनगायैबो जोङो बयबो बुंबाय थादों जे ट्राइबेलनि बा जनजातिनि बा बर'फोरनि सेफ्टि सिकिउरिटि, बर'फोरनि आइडेन्टिटि, कालचार, लेन्ड गासैखौबो जों जुदि प्रटेक्टेड खालामनांगौब्ला 6 सिडुलानो जोंनि थाखाय बेस्ट होननानै बे बाथ्राखौ बुंबाय थानाय जादों। जेरै मेघालयआव 6 सिडुल दङ बा मिज'रामाव 6 सिडुल दङ बा नोङो त्रिपुरायाव 6 सिडुल दङ। दा बेखायनो 6 सिडुलाव जिहेतु ट्राइबेलफोरनि स्पेसियेल रिजार्भेसन बेयाव पलिसि थायो बा रिजार्भेसननि बाथ्रा दङ। दा BTCआ जिहेतु एमेन्डेड 6 सिडुल थेवबो ट्राइबेलफोरनि जिखिनि अधिकार जिखिनि राइट्स बेखौ बेयाव इन्टेक्ट लाखिनाय जादों दङ, जायनि मिनिङा आपग्रेडेड आरो एक्सपान्डेड BTCखौनो मोर माने लेजिस्लेटिभ, एक्जिकिउटिभ, एडमिनिस्ट्रेटिभ आरो फाइनान्सियेल पावार होनानै BTR मोनसे रिजन, टेरिटरियेल रिजन होननानै बेयाव मख'नाय जादों आरो बेनि गेजेरजों बे एरियाखौ एक्सपानसन खालामनो थाखाय पारा 40नि गेजेरजों मोनसे कमिसन दानाय जागोन आरो बे कमिसननि गेजेरजों जोङो बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्ला आप टु माने लखिमपुरसिम बा नोङो गुबुन गुबुन जिखिनि एरिया जोंहा मोननांगौ दङ बे मोननांगौ एरियाखौ जोङो अलरेडि भारत सरकारनो जमा होबाय। जिखिनि जोंहा भिलेजेस दङ माने 1500निबो बारा गामिफोरखौ भारत सरकारनो जमा होनाय जादों आरो बेयाव लिरनाय दङ एस डिमान्डेड बाय माने बड' अर्गेनाइजेसन। दा बे हिसाबै बे गामिफोरखौ बे कमिसननि गेजेरजों सोना लानांगोन। गुबुन फारसेजों माखासे बेयाव क्लेम्स दङमोन जे माखासे बर्डारिं एरियाफोरनि गामिफोरखौ माने दानख'नांगौ बा बे गामिफोरनि कुनु माने
एक्जिस्टेन्स गैया, जेराव बिथांमोना जोंनि एन्टि खामानि मावबाय थायो। बे बाथ्राफोरखौ गोबां समाव गोबां माने बेबायदि अपिनियन बा बेबायदि आन्दलना जादों आरो जायनि थाखाय बेयाव मोनसे अपसन लाखिनाय जादों जे सोरबाया जुदि लुबैयोब्ला मोनसे मोननै गामि क्लेम खालायोब्ला बेबायदि गामिखौ दाननांगौना दाननाङा बे कमिसना एग्जामाइन खालामगोन, बिनि उनावसो दाननायनि परिबेसा फैगोन। दिनै जायफोरा बुंदों जे बेयाव बिराद गामि दानख'सिगोन, बिराद हा थांगोन, बिनि उनाव माने बिटिसिनि बा सिक्स सिडुलनि एक्जिस्टेन्स थानाय नंला, बे गासैबो बाथ्राया मिसा। बेनिखायनो मिसा जे कुनु गामिखौ ओरैनो दाननाय जाया आरो दाननायनि जुक्तियानो गैया। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जों गामि दाननांगौ होननानैबो जों सरकारखौ दाबि होनाय नङा, दाबिबो खालामनाय नङा। आरो बे क्लजखौ, बे दफाखौ गामि दाननो थाखाय जोङो बिनानैबो लाबोआखै। नाथाय बेयाव मोनसे दाबि दङमोन, बे दाबिखौ गैया खालामनो थाखाय, बर' अनाबर'नि सिटुवेसनखौ गैया खालामनो थाखाय बा बेबायदि माखासे डिसपुटेड जुदि एरिया दङबा, भिलेज दङबा, जेरैबायदि 95 डिसपुटेड भिलेजनि खामानिया माने मावफुंजायासै, बेबायदि डिसपुटेड एरिया जेरै बामुनझारनि बाथ्रा बुंबाय थानाय जायो, गरेस्वर आरो दरं पार्टनि बाउन्डारियाव, ना बिसोर भट होयो ना बिसोरो माने बिटिसिआव थायो ना आसामाव थायो, बेबायदि पार्टखौ एग्जामाइन खालामनानै जुदि प्रयजनब्ला बिथांमोना लुबैयोब्ला बेखौ दाननो हायो। नाथाय दिनै जों मिथिनायाव रावबो बिटिसिआव जायफोर दंखायो, बिटिआरआव दिनै हाबबाय, बिथांमोना गामि दानजानायखौ माब्लाबाबो लुबैया।